हेलौ लोगोफोर बेसेबां बा गोबावनि उनाव दिनैसो मोनसे गोदान ब्लग लाबोलायबाय आरोना बे ब्लगा जाहैबाय बावखुंग्रियाव थांनो नागिरदों आरोना नायलांबाय थादो मा मा दिन्थिनो हायो दाना थांनांगौआ सेस पांचार जाबाय ले फेल जाखाबायलै फैयै फ्लाइओभार मोनफैबाय आरोना लोगोफोर मोनथारनोसै बारा गोबाव गैला नुवाखै बेसेबां जाम आरोना आजां गाजां बिहिर नै बहायबो बिनिफ्राय सौहैजासिमाव गैयाबाबो 2 घन्टाया लाखादों आरोना नै बे फैनानै जेब्ला जों स्टेन्ड मोनहां जायो गेट मोनहां जायो अब्लासो एसे सेंबाय आरोना गारिया बै सिगाङाव दोनबोजोबखाबाय नालाय बेनिखायनो बै जायगायाव मोनहैबाय आरोना जों जेब्ला जों लाइन थाबाय नुवाखै लोगोफोरा माबायदि मानसिफ्रा बहायनोमोन आरोना जेब्ला जों फार्स्ट हाबजेनो अब्ला फैनाया बारा गैखायामोन आरोना खालि गाखोनाय जेब्ला जों फैफिनो अब्लाल' साफा ओंखारबोजोबबायमोन आरोना जों बयबो गाखोहैफुनाय समाव ग्रोब सौहैदों आरोना जों सौहैनाया 10टासोआव सौहैदों आरोना ओमफ्राय नै बे सेर सब जौजोब आरोना आजां गाजां बथलफ्राबो दै बथल बे फिसा-फिसायानो 40 थाखा ओमफ्राय अबा ओरै मेंलायलायनाय मोनबायमोन आरोना बे समाव जेब्ला थाथ मोनबायमोन जों बे समाव गोलोमदै गजोबखाबायमोन आरोना लोगोफोर माबायदि मोनदों नायलांबाय थाबावो आरोना जाबाय Video tu. Tunggu na. Ajar enggak ke? Yo, semua nak video. Kurang lapar ke? Nak kasi na. Oh. Semua nak video tu. Yo video semua nak. Kakak jas kakak naik deng. Ada. Dunia. Jangan lupa ini. Lah main gede-gede. Gila ketawa lu ini syuran. Sayang dah. Apa kena gua? Angkia. Oh. भिडिअखौनो मोजां खेबनाय जायाखै आरोना जानला मोनला ओरैनो शर्ट खेबजोबनाय जादों Kau juga